खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म आधार कार्डखौ लानानै मोनसे गोदान नेम रायजोआव आधार कार्ड मोननो थाखाय गोदान नेम लानानै फैदों नोंथाङा रायजो सरकारनि फोरमान खालामखांनायनि उनावसो आधार कार्डखौ मोननो हागोन रायजोनि सरासनस्रा खुंथाय बिफानाल' आधार कार्डखौ फोरमान खालामनो हागोन बेनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायाव सासे उफ्रा कमिशनारनो बिबान होनाय जागोन आरो बे मावख'गिरिया आधार भेरिफिकेशननि बिबानगिरि जागोन Uidai पर्टेलाव आरज गाबखांनायनि उनाव बे आरजलाइया रायजो सरकारनि पर्टेलाव नुजागोन आरो फिजिकेल भेरिफिकेशननि थाखाय आरजलाइया रायजो सरकारनि पर्टेलाव फैगोन आसामनि बबेबा नखरा एनआरसीनि थाखाय आरजलाइ होदोंना होआखै बेखौ नायग्रोमनाय जागोन एनआरसीआव आरजलाइ होयै नखरनि सोद्रोमाफ्रा आसामाव आधार कार्ड मोननाय नङा नंगौ नोंथाङा एनआरसीनि थाखाय एप्लाइ खालामब्लासो रायजोआव आधार कार्ड मोननो हागोन बबेखानि बे नेमा आसामाव खामानि मावनाय भारत सरकारि मावफारियाफोरनि थाखाय बाहायजानाय नङा केबिनेट जथुमानि जोबनायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे नेमखौ फोसावदों खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म आधार कार्डखौ लानानै मोनसे गोदान नेम रायजोआव आधार कार्ड मोननो थाखाय गोदान नेम लानानै फैदों नोंथाङा रायजो सरकारनि फोरमान खालामखांनायनि उनावसो आधार कार्डखौ मोननो हागोन रायजोनि सरासनस्रा खुंथाय बिफानाल' आधार कार्डखौ फोरमान खालामनो हागोन बेनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायाव सासे उफ्रा कमिशनारनो बिबान होनाय जागोन आरो बे मावख'गिरिया आधार भेरिफिकेशननि बिबानगिरि जागोन Uidai पर्टेलाव आरज गाबखांनायनि उनाव बे आरजलाइया रायजो सरकारनि पर्टेलाव नुजागोन आरो फिजिकेल भेरिफिकेशननि थाखाय आरजलाइया रायजो सरकारनि पर्टेलाव फैगोन आसामनि बबेबा नखरा एनआरसीनि थाखाय आरजलाइ होदोंना होआखै बेखौ नायग्रोमनाय जागोन एनआरसीआव आरजलाइ होयै नखरनि सोद्रोमाफ्रा आसामाव आधार कार्ड मोननाय नङा नंगौ नोंथाङा एनआरसीनि थाखाय एप्लाइ खालामब्लासो रायजोआव आधार कार्ड मोननो हागोन बबेखानि बे नेमा आसामाव खामानि मावनाय भारत सरकारि मावफारियाफोरनि थाखाय बाहायजानाय नङा केबिनेट जथुमानि जोबनायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे नेमखौ फोसावदों खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म आधार कार्डखौ लानानै मोनसे गोदान नेम रायजोआव आधार कार्ड मोननो थाखाय गोदान नेम लानानै फैदों नोंथाङा रायजो सरकारनि फोरमान खालामखांनायनि उनावसो आधार कार्डखौ मोननो हागोन रायजोनि सरासनस्रा खुंथाय बिफानाल' आधार कार्डखौ फोरमान खालामनो हागोन बेनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायाव सासे उफ्रा कमिशनारनो बिबान होनाय जागोन आरो बे मावख'गिरिया आधार भेरिफिकेशननि बिबानगिरि जागोन Uidai पर्टेलाव आरज गाबखांनायनि उनाव बे आरजलाइया रायजो सरकारनि पर्टेलाव नुजागोन आरो फिजिकेल भेरिफिकेशननि थाखाय आरजलाइया रायजो सरकारनि पर्टेलाव फैगोन आसामनि बबेबा नखरा एनआरसीनि थाखाय आरजलाइ होदोंना होआखै बेखौ नायग्रोमनाय जागोन एनआरसीआव आरजलाइ होयै नखरनि सोद्रोमाफ्रा आसामाव आधार कार्ड मोननाय नङा नंगौ नोंथाङा एनआरसीनि थाखाय एप्लाइ खालामब्लासो रायजोआव आधार कार्ड मोननो हागोन बबेखानि बे नेमा आसामाव खामानि मावनाय भारत सरकारि मावफारियाफोरनि थाखाय बाहायजानाय नङा केबिनेट जथुमानि जोबनायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे नेमखौ फोसावदों